लोगोफोर नायलां जोङो माने साथाम थानो राइड खालामदों आरोना आया मोसौआ आया ह ह ह ह ह ह लामाया बिराद गाज्रि आरोना बारा मोजां नङा लामाया हाब्रुथार माने दै थायो ससे मोजां ससे गाज्रि आरोना मन्दिर बियो बे एलपि स्कुल आरोना प्राइभेट स्कुल सरकारि नङा माने बेयाव बाउन्डारि होजोबदों थिंजों बाउन्डारि होजोबदों आरोना फाग्लालै बेयाव सुइस गेट दंमोन माने फिसासानो सुइस गेट दंमोन आरोना खालाबार लोगोफोर जोङो माने मोनहैसिगोन जों मा जायगायाव थांनो नागिरदोंमोन बे जायगाखौ मोनहैसिगोन आरोना लोगोफोर बिदिबा नायलाय माथो जायगा मोनहैसिगोन आरोना जोंना लामाया बिराद मोजां आरोना बेयाव माने दै थाया गोजौ जायगाया ओंखायनो लोगोफोरनियाव मन्दिर मोनसे दं जों गामि खाथिनि आरोना दिनै जों साइकेलजों गिदिंनाया बेनो आरोना जायगाफोरखौ एसे खोन्थागोन बिसोरनो लामा गावसाबाय आरोना नैथिं बेलेग गामियाव थाङो आरो नैथिं थाङो मोनसे लोगोफोर मोनफैबाय जोङो नै जा बुस्थु लांनो फैदोंमोन दा माने मोनफैबाय आरोना नैबे बुस्थुखौ लांफैदोंमोन जों गोराव फै साइकेलखौ दोनथ'ब्रा नोङो साइकेलखौ दोनथ' र' स्टेन्ड मारिना बाइकलै बे बुस्थुखौ मानो लांफैदों आरोना जोङो एम्फौनि माबा एम्फौ दोनग्रालै